Hello friends, बरायबाय चेनेलाव फिन खनसेबाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ दा जों सावरायगोन BTC साख्रि नेक्स्ट आपकामिं वेकेन्सि जेरैहाय स्पर्ट्सनि दङ एक्साइज दङ वाटार रिसोर्स दङ PhD दङ आरो लोगोसे एडुकेशन डिपार्टमेन्टआव दङ बेनो जाबाय पस्टआ ग्रेड 3 ग्रेड 4 आरो प्रिभियासनि पेन्डिं जानाय ग्रेड 3 ग्रेड 4 आव मा डिपार्टमेन्टसा दङमोन आरो पस्टआ बेसेबां दङमोन जों अफिशियेल नटिसखौ नायगोन बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना बयबो नायबानो जाबाय दा जाय नोंथांमोना बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नायबाय थायो दा आंनि चेनेला मोनसे इसु जादों बेनो जाहैबाय माने 13 आगष्टसिम चान्स दङ बिनि गेजेराव खामानि मावाब्ला 13 आगष्टनिफ्राय बे चेनेला थानाय नंला जुदि थायाबा स' नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय नेक्स्ट गोदान खुलिफिनोब्ला स' नोंथांमोना बयबो फल' खालामफिननांगोन आरो लोगोसे नोंथांमोना सापर्ट खालामनांगोन देन बिनिफ्राय मोनसे ब्लगिं चेनेल दङ बावहाय नोंथांमोना सापर्ट खालाम बावहायनो आङो आपडेटखौ होगोन नेक्स्टआव जुदि चेनेला गोमायोब्ला नोंथांमोननि थाखाय गोबां लस जागोन मानोना गोबां चेनेलाव डाटा दङ थ' बेखायनो नोंथांमोना जाहाथे सापर्ट खालामगोन बे चेनेलाव साबस्क्राइब खालाम आं डिसप्लेयाव होदों आरो डिसक्रिपसनावबो लिंकआ दङ चेनेला बाव थांनानै नोंथांमोना सापर्ट खालामनो हागोन दा मानि थाखाय बेबादि जादों आं बेखौ मैया लाइभआव खोन्थाखाबाय थ' जायफ्रा मैया लाइभ नायदोंमोन नोंथांमोना बयबो मिन्थिगौ दा जों थांनो BTCनि अफिसियेल वेबसाइटआव दा जोङो BTCनि एडुकेशननि अफिसियेल साइटआव फैग्रोबाय आरो फैनाय लोगो लोगो टेटनि रिजाल्टखौ गोबां सोंगासिनो दङ दा एसे सर्सआव मोननाय बादिबा रिजाल्टआथ' बे दानावनो होगोन दा डेट फिक्स नङा दा डेट फिक्स होनोबा बिथांमोना दासिमबो खोन्थायाखै नाथाय काटअफआ एसे मिडियाम थागोन बांद्राय ल' लेभेलावबो थानाय नङा आरो बांद्राय हाइ लेभेलावबो थानाय नङा दा बे रिजाल्टआ बुंनो थाङोबा 25 नङाबा 26 आगस्टआवहाय ओंखारनाय चान्सआ दङ बेनो जाबाय टेटआ एलपि आरो देन दिनैहाय हियारिं दं होननाय बादिबो खोनादों दा बेसेबां सैथो आं बेखौ बुंनो थांला नाथाय जियानो जा रिजाल्टआ फैनांसिगौ दा जिखुनु जाया डेट जेब्ला होयो नोंथांमोना चेनेलावहाय आपडेटखौ मोनबावगोन आरो लोगोसे इनफरमेसन नोंथांमोना वेबसाइटआव मोनबाय थागोन एन्ड बेखौ होखांनानै GT बेनिफ्राय PGT बे भेकेन्सिया 1100नि खाथियाव दङ होनना सर्सआव मोननाय जादों थ' बेबो ओंखारगोन जायफ्रा B.Ed कमप्लिट जाबाय थ' बिथांमोना एलिजिबल जानाय लोगो लोगो टेट काम रिक्रुटमेन्ट टेस्टखौहाय होनानै थ' साख्रिखौ मोननो हागोन बे जाबाय एडुकेसन लेभेलाव बे जाबाय टिचिं लेभेलनि बेनिफ्राय दानिया जों प्रिभियासखौ जों नायनोसै प्रिभियासआव मा दङमोन आरो माबादिमोन दा बे नटिसआ पेन्डिं जानाय सिगां ओंखारनायमोन सिगांनि सरकाराव दा बे प्रसेसआ रिप्रसेसआ माब्ला जागोन बेखौ बुंनो हाथ'ला डेटखौ नायबा 4 एप्रिल 2025 पस्टआ 275 मोन ग्रेड 4खौ आरो लोगोसे ग्रेड 3 खौ लानानै दा ग्रेड 3 लेभेलाव मा डिफारेन्स दंमोन नोंथांमोना डिग्री लेभेलाव गासै 190 पस्टआ दङमोन बिनि गेजेराव डिपार्टमेन्टआ PWD दङमोन एडुकेशन दङमोन एग्रिकालचार दङमोन स्किल दङमोन नै बे जाबाय थार्ड ग्रेड लेभेलाव देन बेनिफ्राय HS लेभेलनि पस्टआव दङमोन थार्ड ग्रेडआव बेनो जाहैबाय एग्रिकालचाराव फरेस्टआव INPR आव दङमोन एन्ड बेनिफ्राय गाहायाव गासै 104 भेकेन्सिया दङ देन बेनिफ्राय जों नेक्स्ट लेभेलाव 4 ग्रेड नायोबा ग्रेड 4 नायोबा नोंथांमोना मोनदों बेनो जाहैबाय PWD दङमोन एडुकेशन दङमोन एग्रिकालचार दङमोन इरिगेशन दङमोन सेरिकालचार आरो फरेस्टआ दङमोन 275 बे जाबाय अनलाइन एप्लाइ जानायमोन देन बिनि सिगां आरोबाव ओंखारबावदोंमोन जों बेखौ नायनोसै दा बे नोंथांमोना बे भेकेन्सिखौ हिसाब लाबानो जाबाय टटेल दा फार्स्ट मोननाया बे जाबाय 275 नै बाव दंखायो देन जों नेक्स्टखौ नायबावगोन दानिया बे जाबाय आरोबाव फिन खनसेबाव नभेम्बराव ओंखारदोंमोन 2024 आव आरो बे पस्टआ टटेल 372 नोंथांमोना मोननो हादों आरो बे जाबाय नन टेक्निकेल पस्टआव मोनदोंमोन दा बेखौ नायोबा WCD आव दङमोन पस्टआ स्किलाव दङमोन हेल्थआव दङमोन सयल कनजारभेशनाव दङमोन फरेस्टआव दङमोन फिसारियाव दङमोन सेरिकालचाराव बावबो दङमोन देन एक्साइजआव दङमोन लेन्ड रेभिनिउ दङमोन लेबाराव दङमोन कपारेटिभआव दङमोन फुड एन्ड सिभिल साप्लाइआवबो दङमोन ट्राइबेलाव दङमोन हेन्डलुम एन्ड इरिगेशन डिपार्टमेन्टआव दङमोन टटेल 372 नोंथांमोना बावहाय मोननो हादों दा जोङो 275 जों मोनदों बेनिफ्राय 372 जों मोनदों आरो लोगोसे ग्रेड 4 दङ जोंहा मोनसे 193 दङमोन नोंथांमोना बेखिनियाव मोनदों आरो स' बेखौ प्लास खालामा बेसेबां पस्ट दंमोन जों बेखौ दा मोनथिसिगोन दा बेखौ जों हिसाब खालामबा जोंहा दा टटेल जायो बेनो जाबाय 840 पस्टआ पेन्डिंआव दङमोन ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4 खौ लानानै अके बे जाबाय डाटा दानिया जाबावबाय फिन खनसेबाव आरोबाव अक्ट'बराव ओंखारदोंमोन 2024 नि अक्ट'बराव टटेल 263 जों मोनदोंमोन 840
बेनिफ्राय 263 दा बेसेबां जागोन जों नायोबा ओरैहाय 3 थाबाय बेनिफ्राय थाबाय 10 1100 जोंहा 12 भेकेन्सिया पेन्डिं जाना दङ बे जाबाय टेक्निकेल लाइनावमोन जेरै स्टाफ नार्स दङमोन बेनिफ्राय गोबां रोखोमनि माखासे पोस्टआ दङमोन नै नोंथांमोना मोनदों देन बेनिफ्राय एएनएम दङमोन स्टाफ नार्स दङमोन स्टाफ नार्सआव 90 पोस्ट दङमोन एएनएमआव दङ 27 बेनिफ्राय लेब टेक्निशियान 20 दङ एन्ड बेनिफ्राय फरेस्टआवबो दङमोन बावहाय माने बे जाबाय टेक्निकेल लाइननिमोन बे पोस्टआ दा नोंथांमोना मोनबाय कि माने दा पेन्डिंआनो 1100 नि बारा पोस्टआ दङ अके देन अब्ला बेखौहाय केन्सेल खालामगोन ना रिप्रसेस खालामगोन बे मोनसे बिग कुइसन दा बेखौ विदाउट रिजन एनी रिजन बेखौ केन्सेल खालामनाया नट पसिबल माने बे एग्जामल' जादों खुनु बावहाय एपइन्टमेन्ट होआखै एबा फाइनाल लिस्ट फैयाखै नाथाय डिग्री लेभेला रिटिना ओंखारनानै रल नाम्बार ओंखारदों अके स' रल नाम्बार ओंखारदों बे जाबाय रल नाम्बारा बाइबा टेस्टनि थाखाय ओंखारदों नाथाय एचएस लेभेलनि बेफोर गासैबो पोस्टआ टेक्निकेल एन्ड नन टेक्निकेला माने रिजाल्टआ ओंखाराखै एग्जामनानो थ' बेखौ सिएसबिआ मा खालामनो सानदों जुदि सिएसबिआ बेखौ केन्सेल खालामबा सानदों कि माने इयुथ्सआ गोबां प्रब्लेम जागोन आरो इयुथ्सआ ओरैनो रावबो सिरि थानाय नंखाया जुदि हाइ कर्ट केसफोर होयोब्ला सिएसबिआ कि जाने नेक्स्ट लेभेलाव साख्रि होनो हायाबो जानो हागौ दा बेनि सायाव आंनि सायाव बारा नलेज गैया जास्ट आं एनालाइज खालामदों आरो बेबायदिबो जाहैनो हागौ मोनसे समावहाय बेखायनो सिएसबिआबो बुजिनांगोन नाथाय सिएसबिआबो गोदान साख्रि होगोन होआ नङा होगोन बेनो जाबाय गुबुन गुबुन डिपार्टमेन्ट्सआव बियो थागोन जेरैहाय जों बाव मोनासै वाटार रिसोर्सजों मोनासै नङा होमबा बेनिफ्राय जोङो खायसे खायसे पिएचसिआव जों मोनासै बेनिफ्राय जों स्पर्ट्सआव मोनासै स्पर्ट्सआवबो गैया बावहाय आं नुवासै एक्सुवेलि नोंथांमोना नुदों नामा आं गोसोआव गैला एक्जेक्टलि बाट स्पर्ट्सआव फैगोन नेक्स्ट भेकेन्सिया जाहैबाय स्पर्ट्सआव फैगोन वाटार रिसोर्सआव फैगोन बेनिफ्राय पिएचसिआव फैगोन आरो लोगोसे एडुकेसन लेभेलाव फैबावनो हागौ आरो लोगोसे गुबुन गुबुन एक्साइसआवबो फैबावनो हागौ आरो दा फैयोबा जाय नैबे पेन्डिं थानायाव गैयामोन बे पेन्डिं थानाय नटिसआव जाय डिपार्टमेन्टआ गैयामोन बा पोस्टआ गैयामोन बे टाइपनि पोस्टआ फैगोन आरो अके जेरै एग्जाम्पल WCDआव सुपारभाइजार फैखाबाय सुपारभाइजारा पेन्डिं दङ बे सुपारभाइजार पोस्टआ फैनाय नंला जुदि फैयोब्ला सानदो बे पोस्टआ अट'मेटिकलि माने केन्सेल जाबाय मानोना थांनाय बाराव पोस्टआ दंखायोमोन थिग बेबादिनो नोंथांमोना मिथिगौ नैबावहाय हेल्थआव स' हेल्थ डिपार्टमेन्टआव फैनानै जुदि स्टाफ नार्सआ फैबावोबा सेम हेल्थआव फैनानै स्टाफ नार्स फैयोबा सानदो बे 90 पोस्टआ केन्सेल दा बेखौ खालामनाया एसेबां इजि नङा जोंनि नुहुरनायाव एसेबां इजि नङा मानोना पोस्टआ माने दंखायो जास्ट बेखौ प्रसेसल' खालामनांगौ दा सिएसबिआ माब्ला खालामगोन बेखौ आं मिथिया नाथाय खालामबा मोजां मानोना गोबां जोंनि इयुथ्सफोरा गोबांथार ओरैनो दङ गोदोसोनानै जाहाथे बेखौ प्रसेस खालामफिननानै रिभिउ खालामनानै जाहाथे जायो माने फाइनाल खालामो दा बेखौ खालामनोबा टाइम लागोन दा सिएसबिआ BTCनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि जितु एग्जाम जानो गोनां दङ बा फिजिकेल टेस्टनि रिजाल्ट बेखौनो दासिमबो होनो हायाखै बिथांमोना बुंनाय बादिब्लाथ' 7 डेजनि गेजेरावनो फिजिकेल टेस्टनि रिजाल्टखौ होगोन होनना बुंदोंमोन नाथाय बिथांमोना होनो हायासै दा माब्ला होयो बे सप्तायाव होनोबो हागौ आरो बे एग्जामा सिएसबिनि जितु एग्जाम जानो गोनां फरेस्ट डिपार्टमेन्टनि बेखौहाय बिथांमोना कन्डाक्ट खालामखांनानैसो जितु ग्रेड 3 ग्रेड 4 नि खामानिखौ बिथांमोना मावगोन जानांगौ आरो मानोना माखासे टाइम लागोन नालाय बेखिनि देन बेनिफ्राय 1100 नि बारा पोस्ट दङ पेन्डिं थानाया आरो गोदान भेकेन्सि फैबा बे आलदा खोथा बेनिफ्राय टेटआव 984 दङ गोबां माने 2000 नि खाथियाव पोस्टआ माने पेन्डिं जाना दङ आरो थांनाय बारनि सरकारनि गालांनायफोरा दा बेखौहाय सिएसपि गोदाना मा खालामगोन बे उननि बाथ्रा आइ होप जि खालामगोन मोजां खालामथों जाहाथे रावनिबो खहा जाया बेखिनियानो आरो दा नेक्स्टआव नोंथांमोना लोगो मोनगोन